आंनि नाम लानानै भिडिअ इउटुबाव भिडिअ होआबा मा फैसा खामायनाय जाया नामा? जेरै बानायदों बानायबाय थाना सोरखौ बखियो बखिबाय था। आंबो रावखौबो बखियाबो, आंखौबो बखिनोबो नाङा। आं दिनैसिम रावखौबो बखिनानैबो आं बेबायदि खालामफेराखै, मिन्थिबाय? नोंसोर बायदि नङा आङो, मिन्थिबाय ना? एलग्राजों एनिथिं एमजे नोंसोरथ' मालायखौ बखिसो दासिम बेसेबांबा के जाबावबाय, बेसेबांबा साबसक्राइबार, बेसेबांबा लाख जाबावबाय। आं बेबायदि नङा खिन्थु, मिन्थिबाय? गोदाव सोरावनो आं दा दिनैसिमबो रावखौबो बखिया। सोरबाया आंखौ माबा होनबासो आं बेखौ होनफिनो, मिन्थिबाय? एसे एनै मा फेमास जानायखाय, एसे एनै मा फैसा खामायनायखाय बिराद माने मेगन सानानै मानसिखौ बिराद गादबनो बोलो मोनो आरोना नोंसोरो। गोदाव सोरावनो मा मोनो बेबायदि खालामनानै? आंखौ बिराद दुखु होनो नाङा दे, मिन्थिबाय ना? हेल', आं सोरखौबासो थांखिनानै होननो नागिरदों। बे जाहैबाय एलग्रा ना मा, एलग्रा इउटुबार ना मा, ओमफ्राय एनिथिं एमजे। आदा, नोंसोर आंखौ बेबायदि इउटुबावहाय बानायनानै होनो नाङामोन जे आदा जेम्सनि बारै होनदों आङो। आदा जेम्सखौ आं बिदि होनाखै जे आं गाज्रि होननानै, आं जेबो होनाखैबो, मिन्थिबायना? आंनि माबायावसो आंनो आंनि लाइभ भिडिअ'आवसो कमेन्टआवसो हरदों आदा जेम्सखौ, आब' भुमिखा नों आदा जेम्सखौ लागोन ना लाया होननानै। आं होनदों रिप्लाइआवहाय आंनो नाङा एफा बोरायरायनो होननानै बुंदों आरो। ओमफ्राय जेनेबा आंनो आंनि पसननिसो सायावसो रायलायदोंथ'। जेनेबा आदा जेम्सआ बयनिबो थाखाय बोराय बेबो नङा, जास्ट आंनि थाखायसो जेनेबा बोराय, जेनेबा आं बिदि होननानै आंनि बारैसो आं रायलायनानै आं होनहरदोंमोन। ओमफ्राय दे आरो बेखौ दे मिम्स बानायदों होननानै बुजिबाय आङो। आंनि बे फल'वार्सफोरासो बानायदोंथ', आंजों जाय लाइभ भिडिअ नायो बेसोरसो बानायदों। बाट नोंसोरथ' जेनेबा इउटुबारसो ना, ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ? आं दुखु मोनदों नोंसिनि भिडिअखौ नायनानै। दासो बावाखै हरदों माखासे मानसिफोरा, आब' नोंखौ एलग्राजों एनिथिं एमजेजोंहाय नोंखौ बिदि होनहरदों नाय होननानै बुंबाय। सोरनियाव हगारदों आगै होननानै बुंबाय। आं नायबाय आङो। ओमफ्राय एनिथिं एमजेआवहाय हगारनायखौ आं नायबाय आरो एलग्रानिखौ दोननानै, बेनिखौबो बेयावनो होखादों नालाय। आदा एनिथिं एमजे, आं नोंखौ सिगां मोजां मोनोमोन, दा आं नोंखौ मोजां मोनला। सिगांबो माने आं दा नोंखौ होननानै बुङो, खर' गाज्रि जाबाय नामा नोंलाय? गोदाव सोरावनो आं नोंखौ जेबो पार्सनेलि जेबो, आं नोंखौ मोजांसो मोनो सासे इउटुबार होननानै। जोंबोथ' नोंसोरनि थाखाय, नोंसोरनि इउटुब चेनेल खुलिनायनि थाखायसो जेनेबा जोंबो सोलोंनानै जोंबो बानायदोंथ' इउटुबावहाय, जोंबो भिडिअ हगारदों। ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ? जों नोंसिनि जुनियरब्रा, नोंसोर जोंनि सिनियर गोजा, ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जेनेबा? आं दुखु मोनदों आदा, होनखाबाय आङो। रिप्लाइ होनांगौबा जेनेबा आदा जेम्सआ होगौमोन ना, नोंहालाय मानो होननांगौ? आदा एलग्राखौ होनदों आं, नोंखौबो होनदों आं। आदा एलग्राजों आदा एनिथिं एमजेजोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि? आंनि चइसनि खोथा ना, जेनेबा आं जायखौ हौवाखौ लाया, जेनेबा आदा जेम्सखौहाय मानोहाय बेबायदि लासिं सिं खालामनांगौ? आंहा आंनि पार्सनेल कमेन्ट हरनायावसो आं बेबायदि माबादोंना। इउटुबनिया आलदा, मिन्थिबाय? इउटुबा थैजासे थायो, फेसबुकनियाहाय मालाबासो नुयो, मिन्थिबाय? सानसे साननैल' भाइराल जायो बियो, मिन्थिबाय? जोंदों दे आङो, आंखौ मोदै सख'नो नाङा दे नोंसोरो, मिन्थिबाय? पाप नांगोनबो होनखाबाय आङो, मिन्थिबाय? दा आं नोंसोरखौ आं नायलाबो, मिन्थिबाय? आं जिखुनु दुखु मोनखाबाय, खोन्थाखाबाय आङो। मानो बेबायदि होनांगौ? होननांगौबा मालाय आदा जेम्सआ होनगौमोन ना। आंहा आदा जेम्सखौ मोजांसो मोनखायो, जेनेबा बेसोर होनबाय नालायथो आदा जेम्सखौ लायो ना लाया होननायनियावसो आं बिदि होनदों दा। गोदाव सोराव बिदि बानायनाङा, मिन्थिबाय? नोंसिनावल' खुगा दं नङा, आंनावबो दङ, मिन्थिबाय? रागाजोंनो ओंखारो, मिन्थिबाय? बेबायदि होननाङा। आदा जेम्सआ जाहैबाय आंनिफ्राय देरसिन, एसे गिदिरानो जाहैथारबाय। आंनो नांगौ 25-26 इयार्सनि हौवाखौ। ओमफ्राय आंनाव जेला कमेन्ट हरबाय, जेला आं बिनि रिप्लाइ होदों। ओमफ्राय नोंसोरा मा होननो मोन्थाय दङ? नोंहा मा हक दङ जे होननो एलग्राजों एनिथिं एमजेजों? नांगौबा मालाय आदा जेम्सआ होनथोंमोन ना। आं होनफ्लांबाय, जेबो नङामोन। आदा जेम्सआ मा सानगोन जेनेबा आंनि भिडिअखौ बेबायदिखौ नुनानै? गथ'आ होननानै ओरैनोबाबो आं रेसपेक्ट होखायो आर्मिफोरखौहाय। गोदाव सोराव मानो बिदि होनो? लासिं सिंनो मानो खालामो मानसिखौ? मिम्स खालामनोबाबो खालाम, जेबो नङा। आं माखासे मानसिफोरखौ होनबावबाय आङो,
मीन्स खालामबाबो जेबो नङा बाट मालायखौ हार्ट खालामलायनाय एखदबां खालामनाङा मिन्थिबाय लासिं सिं खालामलायनाय खालामनाङा मिन्थिबाय सोरबा सोरबाया थैफ्लांगोन माथो बिदियावनो नोंसिनि थाखायनो नोंसोरनो एथ' बुजिनाबा बेखौलाय मानो भिडिअखौहाय मानो हाइलाइट खालामबावनांगौ गोदाव सोरावनो नोंसोरसो आंनिफ्राय गाज्रिसिन माथोलाय होमबालाय आदा जेम्सआ मा सानगोन होमबा बिदिबा गोदाव सोरावनो आंनो नाङा एफा बोरायनो आदा जेम्सखौ फसायदों होनबालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायनो उल्था खलबारना खर'आव जोगोन आं नोंखो फिल्माव आं जेरै जायोना उल्था खलबारना खर'आव खोलैगोन आथिंखौ आं नोंखो मानो थाखाय बोरायनो होनदों हा मानो थाखाय बोराय जों दुखु मोनदों आदा जेम्सखौ बेबायदि बोरायना बुंनाङा बेथ' हाबा जायाखै मानसिनि बिगुरा गुरै जाबासो बिखौ बोरायना बुङो दायो मोदोमफोरा गोरा माखा दायो जोङो बोरायाखै दानना माना मानसिफोरखौ बोरायना बुंनाङा ओइ भुमिका बिनानाव नोङो आदा जेम्सखौ बोरायना बुंनाङा जों दुखु मोनो नोङो बर' जाथिफोरखौ नों बदनाम खालामदों बेनिखायनो नोङो बेफोरबायदिखौ बुंनो नाङा नों लाइभ भिडिअ लाबो नाङा आं दुखु मोनदों ओइ भुमिका बिनानाव नोङो आदा जेम्सखौ बोरायना बुंनाङा मानो थाखाय बोराय दालाय मानो थाखाय बोरायना होनदों मानो थाखाय बोरायना बुंदों दुखु नांथाव बेनिखायनो बेफोरबायदिखौ बुंनाङा रेकर्डखौहाय आं नुदों मानसिफोरा हरगासिनो दं थारमाने आं बेजों माबा मोनसे बुंनांगौ थ' आं जेबो बुङा दायो जायखि बुंबाय थाया आंनाथ' बेनोखा जायखि बुंबाय था अर जोंनायाव थाव लुसिनानै जेबो लाब गैया मोनसे जायगायाव फर एग्जाम्पल वार जागासिनो दङ जुद्ध गुलि गावहरगासिनो दङ फायार होगासिनो दं फायरिं नों बे फायरिंखौ नुखानानै नों थाखोमायालासिनो ओइ आंनाव नांखायालै नों थांदेरना लाब्लाय नांखागोन आं थांदेरा आरोना बेनो बेटार गोबाङा सोंहरनो हागौ नों जेबो बुंफिनला नामा बिनि सायावहाय थ' नोंथांमोना मिथिखायो मस्ट रेसपेक्टेड मानगोनां भुमिका बायद'खौ गोबाङा आंखौ आदासो होनदोंना बिनानावखौ मिथिखायो नोंथांमोना आरो गोबाङा फल' खालामो आरो जोंथ' आब्बा जुब्बा बे सैथोखा आब्बा जुब्बा कन्टेन्ट होनानै दिनैसिमाव नोंथांमोना फल' खालामबोनाय एटलिस्ट सापर्ट खालामबोनाय थ' आं खावलायो जायफ्रा नायगिरिफोर जोंखौ आब्बा जुब्बाजोंबाबो बिदि कन्टेन्ट होलाबायनानैसो साबसक्राइबार मोननाय होनबाय नालाय बिनानाव भुमिकाया नोंथांमोना गासिबो लैहोर थांनानै भुमिका बिनानावखौ साबसक्राइब खालामहैजोब साबसक्राइबथ' नङा बेना फेसबुकसो नालाय फल' खालामहैजोब फल' थ' बिथाङाबो जाहाथे जोंनि बर'नि माखासे कालचारफोरखौ मोजाङै उनावहाय दिन्थिलांनो हायो जौगालांनो हायो आरो जौगानायखा जोंहा गोबां सोलोंनांगौसो दं बिथांमोन बायदिनिफ्राय थ' आंहा बेनि सायाव नो कमेन्ट्स दे नो कमेन्ट्स जेबो सोंथ'नांला जायखि कमेन्ट्स होआ आं रोङै सिन जानानैब्लाबो गाहाय जानानै थानायखौनो आं साबसिन मोनो मानो होनब्ला जुथाया जेसेबांखि दामि जाया 50,000नि जा 1 लाखनि जुथा जा नों जिखुनु ब्रेन्डआनो गान जेसेबां दामि जा जों बेखौ आखायाव गाननानै आथिङावनो थाबाय थानांगौ जाखायो थ' बै जुथा बायदि आरो जोङो ना जुथायानोसै